लोगोफोर दिनै जोंहा मेवा आसार बानायनो नागिरदों। जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर माबायदि बानायो सिम्पोलसो बानायगोन आरो जोङो जेबो होआ गाव गोजायैनो आरो नै जा मेवाखौ सुनानै लाखाबाय हानोसै ओमफ्रायो गोजौआव हानोसै खोमालै गोजौ हाखोलायसैबाय नै हाखांनानै लाबाय ओमफ्रायो सुखांबाय सुखां इरिखां दाना नैबे थेमायाव सोसिगोन ओमफ्रायो थेमायाव सोनानै दोनसै जा गोथाव मोनखायो आं मेवा आसारजों दाउ लकेलजों गोथाव मोनजायो ओमफ्रायो अमा बेदर गोरानजोंबो गोथाव मोनजायो माखासेफ्रासो गोथाव मोनो ना मोना नाथाय आंहा गोथाव मोनो आरो माने नैबे थेमायाव सोसिगोन आरो ना जोंहा माबा मा होनो बथलनिखौ लाबोआसै ओमफ्राय दा गैया नालाय दाथ' लकडाउनबो अबेहाय मोनगोन बेखायनो दा बेवहाय सोनोसै केमेराया मोजां नुवाखै दे लोगोफोर मानसिखौ गोसोमसो नुलांबाय नै नैबे थेमायाव सोनोसै बिदिबा नायलांबाय थादो आं सोग्रोनोसै थेमायाव सोनानै दोनसै ओमफ्राय थेमायाव सोना दोननानै दैज्लां गायनानै मोनजागोन आरो बे मेवाखौ जा गोथाव जाखायो आंनि फेभरेट ओमफ्राय बियो माथो थेमासेयानो जायासै माथो फुलानो जायासै नै थेमासेयानो जायासै एसे नांबावलाय बिदिनो जाबाय सोखांबाय दानिया सानफ्रामबो बेखौ सान्दुङाव फोरानबाय थानांगोन आरो होमबासो आराम जालांगोन जेबो होआ बेहाय संख्रिबो होआ जेबो मस्ला मस्लिबो जेबो होआ गाव गोजायैनो सोना दोनबा रेबनायजों सेवलांनायजों दै रोसि ओंखारलांबाय थागोन आरोना ओमफ्राय बिदिनो गोखै जालांबाय थागोन आरो ओमफ्रायो सान्दुङाव फोरानबाय थानोसै सान्दुङाव दोनहैनोसै खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामना होदो मोजां मोनाखैब्ला कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आरो एसेनोसै मा संनायनि रेसिपि लानो लुबैयो ओमफ्रायो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आरो संनानै खिन्थागोन जोङो बिदिबा बाय बाय